पुतला चेनेलनि फेमिलि साफ्रोमबो मोजाङैनो दङ होननानै आरो आंबो मोजाङैनो दङ। लोगोफोर, बोथोरा जोबोद गरम जाबायना? नोंथांमोना बे गरमाव थानो जानो लोंनो उन्दुनो असान्ति मोनदोंना मोनाखै जाखो? खोन्थाहरलाय आंनो कमेन्टआव। गरमाव असान्ति मोनदोंना मोनाखै? आं हले ओरैबायदि गरम मोनदों नहाय, ओरैबायदि असान्ति जेरावबो सान्ति गैला। आंनि पुतला नायगिरि नोंथांमोन, आं मैया भिडिअ लाना फैनो हायासै, बेनि थाखाय सरि। बिखेक मोनसे खामानि दङमोन, इमारजेन्सि खामानि। बे खामानिखौ मावनानै आङो पुतला बनायनो सम मोनासै, बेनि थाखाय सरि लोगोफोर। नोंथांमोना जुदि नायनो थाखाय नेनानै दङमोनब्ला नोंथांमोनखौ नेहोगारनाय जाबाय, आसा दोनबाय, बेनि थाखाय सरि। आंनि पुतला नायगिरि साफ्रोमनियावबो आंनि निमाहा बियो। मैया मोनसे आदिबासि सं एलबाम होनाय जादों। नोंथांमोना सानदों जानांगौ, जायफोरा नुदों, जायफोरा नायदों, मानो होखो बे गानखौ? माथो पुतला मानो होआसै? मानो गुबुन हारिनि मेथाइफोरखौ होदों होननानै गोबाङा बुंहरदों। लोगोफोर, आं होनायनि जाहोनखौ खोन्थानो। आंनि सासे मोजां सिना जाना लोगो, बे लोगोआ एलबाम बनायबाय आरो गावहा बिखेक बिदि चेनेल गैयिनि थाखाय आंनि चेनेलाव हगारनो होथाबबाय थानायलाय उपाय गैया, हगारना होनो गोनां जाबाय आरोना लोगोफोर। जायफोरा नायबाय, नुबाय, गाज्रि दामोनसै। आरो सोरबाफोर जुदि नायाखैब्ला, नायनो गोसो जादोंब्ला थांनानै नायहै। मैया आंनि बे उर्ला पुतला चेनेलावनो हगारदों। जायफोरा नायाखै, नायनो गोसोबा नायहैनो हागोन। दे बिदिब्ला जोङो जोंनि सोलिबाय थानाय एपिसड बायदि जोङो दिनैबो थांदोनि। फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांदोनि। हा दालाय बहा थांनो नोङो लावगि? बहा थांनो नोङो? आंखौ साला दाखालि गावनि न'आव हाबनो होलायाखैमोन ना? बिराद लाख लाख थाखा थानाय बायदि आंखौ खावगोन साननानै गावनि न' सिङाव हाबनो होआखैमोन ना आंखौ? दिनै फै नोङो। दिनै बाहले बेखौ नागारखाया आङो, जेरैखि जायाबाबो बेखौ बुनानैसो गारखागोन। आंहा एफा मोजां थास' आथिंखौ नायनानै फैदों, एसे लावबावथों होननानै दोनबाय आङो। साला बे गोदोना गोलाव लावगियासो खानानै जाजोब्बाय आरोना बियो। आरो आङो ओंख्रि बिनायखौबो बियो आंनो ओंख्रि होबावाखैसो। नायगोन आं बेखौ साला दिनै फैथ'वा बेखौ। जोंहानि लामाथिं थांबाय, बेखौ बुगोन होनखादोंमोन आङो। आं दिनै बुनानैसो गारखाथारगोन। आंबो बुनो हायाबा आंनि नामाबो जोमैयानो नङा। आच्छा, नोंसो? आंखौ सिनाया नों होनबा? सोरखौ बायदिसो मोनदोंमोन ना सोरखौबा साननानै लाइन मारिनो नागिरदोंमोन? हामालै जोमै हामा, जंखायदोंसोब्रा नोंखौ गामिनि बिहामजो होननानै। जंखायनायाबो दाय जायो नामाब्रा? मानसियानो माबा ओंखाम खामनायथां नाथां गोखामल'लै सब समाय। एदावदोंसो होनबा? एदावनायनिबो सम दङ आंखौ। आं दिनै एदाव जानो बादों। आंखौ दिनै एदावनो नाङा। आंनि खर'आ एसे गाज्रि जानानै दङ। आं सासे मानसिखौसो नेदों बुनो। नों बेनिफ्राय थाङोबा थांदोसो, नङाबा दा अबेनि रागा अबेयाव ज' होगोन आं। सोर दाय मावनानै लायोब्रा नोंखौ? सोरखौथो बुनो नागिरो? हामालै हामा। ओइ गोमथा, नों जेबो मिथिया। नों थां नोंनि खामानियाव। मा खामानि दङ नोंनि खामानियाव बेस्थ' थायो थां। सोरखौ बुनांगौ सोरखौ बुनाङा आं बेखौ मिथिगौ। दाय मावदों नालाय बुजाखागोन। दाय मावनाय मानसिखौ ओरैनो हगारगोन दा? आं हगारा। आं बुनो हायाबा आंहा हरसे मोजाङै उन्दुनो ओंखारा। नों थां, नङाबा दा बबेनि रागा बबेयावसो होगोन आं। दे बिदिब्लालाय दोरदनोसै आं। ओइ गोमथा, खोनासंलाय। बे लामाथिं नों थांबाय थानायाव लावगिया आंखौ दङ नामा होननानै सोंबा गैया होननानै बुं। लावगिया बोरैबा फैयालासिनो थाबाथाय नोंसो मोनखागोन। मानसियालाय मानैसो थिउरियाब्रा? रागा जोंबाबो मानसिखौ अनथावथाव नुगारोलै आपेल फिथाइ बायदि। अलंबानिफ्राय सेख'ना लाना खारगारगोनलां बाराद्राय थिउरिया जाब्ला। थाद साला फालतु, थां गोख्रै। आं मानसि दंगासिनो। बेलाय फैफिनगोन ना फैफिनला जाखो? फैबाबो फैयाब्लाबो नेबाय थागोन आं। बबे लामाथिं थांगोन बेलाय? लामायानो मोनसेल'खा। बे लामाथिं थाङागौमानि बे जेरावबो गखाया। फैथों, बेखौ हरब्लाबो नेनानै थागोन आं। हरनि 1टा 2टा 3टा जाबाबो सुनानैब्लाबो नेबाय थागोन आं बेखौ, गारखाया आङो। सोरथो फन हरलायखो आंनियावलाय? आंखौलाय सोरनो इसेबां नांगौ जाबाय थायो मानसिफोरनोलाय? फनखौ दा रिसिभ खालामब्लाबो सोर मा बुंहरगोन? बहाबा थांनांगौनो, फैब्रबलायनो, माबानो। दा फन रिसिभ खालामबाबो थांनांगोनसो। बे गोदोना गोलाव लावगिखौ बुनो नेबाय थानाया केनसेल जागोन। बेनिखायनो रिसिभ खालाम आङो। सोर हरबाय था।
बिखौ बुनो मोनागौ माने दिनै ओंखामबो जाया आङो उन्दुलाङाबा आङो फन फैबाबो रिसिभ खालामा आंखौ बियो एसेबां लाजि फोनांदोंना गावसानि न'आव आंखौ सोगुलायाखैना आयु बाला नेनानैसो दंमारोथ' दालाय लावगि गोदोना गोलाव बहा खारग'बावनो नोंलाय आंनि आखाइनिफ्राय नों दिनै बहा खारग'बावनो साला एसे मोजां थास' आथिंखौ नायना दोननायखौ नों खानानै जादों ओंख्रि बिबाबो आंनो होआखै आरो नों साला गावनि न' सिङाव हाबनो होबावाखैसै आंखौ दालाय बहा खारगोन नोंलाय खोनासंलाय आगै हामा आगै खोनासंलाय आं मोनसे खोथा बुंनो आं मिथिया आं खोनासङा नोंखौ बुनोना आङो फुंनि 6टानिफ्रायनो नेनानै दङ बेयाव दायो टाइमखौ नाय बेसे जाखो 4:30 जालायलायबाय बेलासिनि 4:30 नोंखौ बुनो थाखाय सानसे जाया लोङा दै गरदसे लोङालासे हासुवालासे खियालासे नोंखौ नेबाय थादों आं बुनो नोंखौ बुनानैसो गारखागोन आं दिनै मानसि बुनो नागिरनायावसो सोर सोरनि फन फैबाय थायोना हेलौ मा नंमारगौ थगायमाराखैना आबा ए दे अबेयाव दे आं थांगासिनो दे औ लावगि आंहा मोजां खबर सफैबायना बुजानो गबाय नोङो दिनै थांदो थां आंखौ दिनै बुला रागा जोंनाय टाइमाव मोजां खबर सफैबा आंहा रावखौबो रायनो गोसो जाया बुनो गोसो जाया थांदो थां आंखौ दिनै हगारबाय दे बुला हे सर बे खैफोदनि समाव सोर जोमै फाग्लिनो मोजां खबर हरखो धन्यबाद मोजां खबर हरग्राफोरनो आं दिनै बासिबाय बे फाफि लांसुनिया लामबाय बे मोख्रा बुन्दाया आंखौ साला मालायनि सिगां सानग्रेमा होनानै खोथा थुना होनानै बबेयाव थाना थाहैदों बियो बेखौ दिनै नागारखाया आङो बेजों दिनै आं ओरैबायदि नांलायगोन साला आं फिसा लानो होनब्लाबो नांथ'वा होननानै गावहा आंनो दाबो फिसा होआ दाना आंनो फिसा मोननो रोङा होननानै मालायनि सिगाङाव फानदों बियो फै नों फै मा दावखा माइ गायहैनाया एसेबां थाब न'आव फैबाय आं दसे न'आव गैयाब्लानो सुन आंनि खिथु उन नागिरफानो नाङाब्रा लाजियोलै आं लाजियो थौ न'आव थौ आं दसे गैयाब्लानो नागिरफैगोन बियो लाजिनो रोङै गोमथा बुन्दा मोख्रा बुन्दा साला लाजिनोबो रोङा नागिरगोन आं नोंखौ मानोबा आंनि अक्सिजेन दे नोङो नों नङाब्ला आं थैगोन आंनि अक्सिजेनखायनो नोंखौ आं नागिरबाय थानो मा होनखो नों मा जादोंब्रा दावखा मानिजों रागा सासे हौवा मानसिया गावनि हिन्जावखौ गुबुननि सिगाङाव माबायदि सनमान होनांगौ नोंहा बेखौ दाबो गियान गैया मा जादोंब्रा दावखा आंलाय नोंखौ मानो सनमान होआ जाखो मा जाखो बुंलाय साला थुंला नोङो आंनि सेबां दिननिफ्राय फिसा लानो होननानै बुंदों साला नों आंनो फिसा होथ'वाखै आरो आंखौ मानसिफोरनि सिगां सांग्रेमा गथ' खांनो हाया रोङा होननानै नोङो आंखौ बदनाम होदों लाजिया नामा नोङो आंखौ बेबायदि बदनाम होदों मालायनि सिगां मा बुंखो नों दावखा आं मिथियालै आं रावनोबो बुङाखै दालाय मिथिखानाय नङा नोङो हिन्जावखौ मालायफोरनि सिगाङाव फाननो हाबाय दालाय मिथिखानाय नङा साला आंजों मालाबाबो दुखु सुखु खोथा रायलाया बे जोमैनि खिथु सिङाव हाबाय नोङो साला गासै खोथाखौबो बे जोमैनि सिगाङावल' बुंनो मा जाखोब्रा बे जोमियालाय मा खोथा थुना होलायखो बेलाय नोंजों संसार जाला थांनोसै आंनि आइनि न'आव नों बायदि हिन्जाव फानग्रानि न'आव थाया आङो नों बायदिफोरजों संसार जाया आङो बुंदों बे थंमानि माइलानि जोमैनि खोमायावसो खोना होदों नोङो बे खोथा खोनाबानो जेबो थाया बियो संसारखौनो मिथि होजोबसिगोन बियो नोंजों थांनोसै आरो दांफैखा आंनि खिथु उनाव मा जोमैलै बेलाय मानो बिदिब्रा बेलाय माला बुंखो आं बे जोमैनो आंनि हिन्जाव गथ' मोना होननानै मानो हौवा हिन्जावनि गेजेराव अर सुना होनो नागिरोब्रा बेलाय गावहाबो हौवाजों मोजां मिलायना जाया मालायनि मिलायना जानायखौबो नायनो हाया माबायदिब्रा मानसियालाय दा हनै हिन्जावासाखौ गारना खारबायना आंनो दाना सोर थांखुनाना होबावगोन जोमैखौ आं दहाय लामायावसो लोगो मोनदोंमोनलै र' बेखौ होसोलांनि आं आया
फै होननानै लिंहरदोंमोन आंखौ औ आंनि फिसालाजों जोमैजों दय बेयावनो लिंहरदों आंखौ बे माथो गावस्रालाय दाबो सफैया फैगोन बे फैगोन फैगासिनो बे आंहालाय मानोथो एसेबां हाखु दाखु जाखो इसोरथ' गारि फानदों होननानै बुंदों गारि फानदों माने सोरनि गारिखौ खावलायखो बिसोरलाय आंनि फिसालाया एसेबां गिदिर सिखाव जाबायना गारि खावनानै फाननो हालायनाय बाइक गंसे स्कुटि गंसे बोरै खावखो बिसोरो ना सानैजों गंफा गंफा लाना खारबाय बिसोरो आंनि फिसालायाथ' र' जेरैखि जायाबाबो खावनो रोंखायोमोन बे सोरांस्रिनि फिसाजोलाय मालानिफ्रायथो मा खावग्रा जाखो ना आंनि फिसालाजों थाफा थाफा आंनि फिसालाया फोरोंबाय ना माथो जेबो नङा दे एख' नङा दे खावथों औ सार औ नंगौ आं गथ'फोरखौ मोजाङैनो सिनायो सार आंनि स्कुलनि गेटआव दोनदोंमोन आंनि स्कुटिखौ आं सिनायो बिसोर गथ'फ्रानो आंनि स्कुटिखौ लानानै खारदों आं नुहरथारदों नङा सार आं साबि मारिखादोंमोन औ सार साबिखौथ' मारिखादोंमोन आं नाथाय साबिखौ देरावनो बावदोंमोन साबिया गारियावनो दङमोन औ सार औ दे सार थाबैनो नोंथांमोना आंनि स्कुटिखौ देरावना होदो आंनि फिसालाया स्कुटि बाइक खावदों होननाया बिनिखौसो खावबाय ना माखो नोंथ' आंनि हस्पिटालाव थांबाय थायो आं नोंखौ मोजाङैनो सिनायो आरो नोंनि बिजावजालिनि फिसाजो नोंनि फिसाला आं मोजाङैनो सिनायो नोंनि बिजावजालिनि फिसाजो आरो नोंनि फिसालाया आंनि बाइक आरो स्कुटि खावदों ओइ डक्टर मा बुंनो होननानै बुङोहाय खोथा दं होननानै सालाय दङ होननानै जेराव मेराव लोगो मोनबानो बेफोरबायदि बुंनो नाङा हिन्जाव मानसि रेसपेक्ट हो एसे फिसाफोरनि बदलै नोंनो जेराव थांनांगोन नों बिमा जानानै फिसाखौ मोजां खालामनो हायाखैना नोंखौ हमगोन र' आं पुलिसाव फन खालामनि जोमै मालाय हौवाखौ दम होनो लाजिया नोङो बेबो सासे डक्टर सासे इसोर बायदिखौ ओइ दोबथा मा खि अरखांबाय थायोहाय नोंहा दहयबो मानसि बुनो नागिरबाय बेयावबो खबला नुजाबाय आर दाबो मा जादों नोंलाय जेब्बायबो आंनि हेंथा जादों नोंखौ इसोर सोरजिबाय ना माथो बारा बाथ्रा दाबुं आं नोंनि हेंथा नङा नोंसो आंनि हेंथा मा फोरमान दं नोंहा मा फोरमान दं आं नोंनि हेंथा होननानै आंनि हिन्जाव दाउखानो मा खोथा थुनानै होदों नोङो हा आं नोंनो माला बुङा आंनि हिन्जाव सांग्रे मा होननानै आं नोंनो माला खोन्थाया आंनि हिन्जावखौ नों मानो बिदि बदनाम होदों मा खोथाया बिदिब्ला एसे गिदिरानो जामारबाय ओइ बाबु बिनि फिसालाया आंनि बाइक स्कुटि खावदों बेखौ हम बिखौ दिनै आं दामनासो गारखागोनथ' थांनानै बहा खादों नोङो र' होसो बेखौ होसो आंबो होसोगोन थौ